Hello everyone, welcome back to my channel. गिबियावनो बयनिसिमबो हैप्पी रंजालि बैसागु गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय सिबिनाय बावहरनाय थाबाय। So guys, दा जों मोसौ थुखैहैनो नागिरदों दैमायावहा। दैमायाबो जोंना खाथि-खासो नालाय बेवहायनो जों मोसौखौ थुखैहैनो नागिरदों जिहेतु दिनै मोसौनि बैसागु। So बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। So guys, जन्त्रपातिखौ लानसै दा मोसौनि जन्त्रपातिखौ So guys, जोंहा टुनटुलिया नै लागासिनो जन्त्रपातिफोरखौ। जों मोसौ थुखैनो थांगासिनो दैमा, जोंनि धोनस्रि दैमा। बेगेदिमान माने अखायानो अखा देग्लाय बैसागुआ मादि थांगोनथाय मिन्थिया आरोना, बहुत अखा हाबाय ने? बहुत अखा हाबाय। दिनैबो एसे हादोंमोन मर्निंआव। दिनै जिहेतु ट्रेन फैदो फैनायनि बैसागु, मोसौ बैसागु। आमथायनिया मासिया गोमाबाय न'? मासिखौ गैला। बबे रानिमोनलाय? बेलाय बे रानि बाबा लानाया। ट्रेन फैदो। ट्रेन नुवाखैबा जोंनि बेयाव दैमानि ब्लगाव नायबानो जाबाय। रावबो नुवाखैबा। Ando, karena kita gezang do nanti lu. So guys, dah pula lagi nasi. Bocah pernah kesana ada duit sedene. Gaduh. Ikan apa ya? Man, kau galangan ada? Galangan apa ya? Galangan. Langpan mana? Malah luna lagun malah harsingnya. Masih di Butang. Jangan aja. रंजानाय बोथोरा सफैलायबाय लै आगै रंजानाय बोथोरा सफैफिनबाय फागुन थांबाय आयौ सैथ्र सनानो मोनैला रंजानाय बोथोरा सफैलायबाय लै आगै So guys, जों मोसौखौ थुखैनानै फैखांबाय दा ओमफ्राय आमायदो आनैदो मोसौखौ खाहैनो नागिरदो। Nunggu kubi deh ke?
बेबी